Tripura Motha tabok by election जों neutral उनके आरो abonai kolnani एवं उ धनपुर by बक्सनगर by election onani ni चीनी पार्टी नि कैसा सब कमिटी खरायै चीनी opposition leader मानगनां अनिमेश देवबर्मन जों चेयरमैन नाम खा ताई बिनि लगे एमएलए एमडीसी रो किसा तंगै ब्राउनो कहा मामिया नायो क्या पूरा रिपोर्ट है खा अबु खेर ट्रिपुरा मोथानी लाई थांनाय बक्सनगर नि दं हमबो आरो कैंडिडेट ट्रिपुरा मोथानी अंजागबो के अबोनो तबक जों बाय कुनु सालाय माने करै बो कैसा पार्टी बाय वो पार्टी नि कैंडिडेट बाय बो खुला खुली कंपेन खायतंग खायनै जिनोरो खबर फायखा लगे लगे आं जिनि सब कमिटी नि चेयरमैन opposition leader मानगनां अनिमेशनो जों सालायै जोंखा ठीक नबो उनके जों सालायखा जे अबले चीनी कुनु सिद्धांत क्रैतै चीनी कुनु परमिशन क्रैतै चीनी पार्टी नि ब्लक अंगै बो क्लाइमनि चाया बनि बागै जों बनो 6th month नि बागै ताल दग नि बागै बनो जों सस्पेंड खालायग्राखा अब इम्प्लीमेंट एवं अनाउंसमेंट सब कमिटी नि चेयरमैन अनिमेश न खालायखा अब एज ए प्रेसिडेंट जों बो अप्रूवल दङ अब बिनि पोजीशन तबो जरा हायनो एवं चीनी पार्टी नि स्टैंड जे मोस्टली जों आइडिया मांखा एवं इंटरेक्शन जों बुचिखा चीनी पार्टी ने विभिन्न नेत्री ग्रासरूट लेवल अंगथुम चीनी वानसुक मुंखे तबक चीनी विलेज कमिटी बखलायजा गया एवं चीनी त्रिपुरा लैंड दाबी होम मिनिस्टर बाय जों वाइनि बाय खाम मालायफोरनो कोनो पॉजिटिव तै कक साया हाय सिनिलायो कचां कचां टंगलायो अबबायनो जोंनो पाइरोनि लामा रमलाय टंखाबरा अबनो जों बखा ओ जों अबनो गसे माया चीनी त्रिपुरा मोथानि सार्थनो विरोधी खाय सामुं अंथुं ता कगंथुं अबतै सानाय रगनो जों लगे तैमाया अंगैनो आबु खेरनो बचों 6 month नि बागै बनो जों सस्पेंड खालायग्रादा अब चीनी स्टैंड एवं अब जत बरगनो गसेउ के महाराज बो बनो जों खबरिखा अनराजे खायमानि खायखा गाहाम नंखा बिनि आनसाउ एवं बिनि दुस गुन बो बसो गोबां कम आं बसिया जेतु बो चीनी विरोधी दल बीजेपी सीपीएम बो चीनी विरोधी कांग्रेस बो चीनी विरोधी बनि बायनो जों न्यूट्रल मा तंग्राखा जों खे चीनी डिमांड नि बेसो वेरी सेंट्रल गवर्नमेंट जोंनो ऑन पेपर सुइरोनानि को अब जों मामनि लगे लगे जों इमीडिएटली जों आचुगै डिसीजन नाय मानो जे ऑन पेपर जों सेंट्रल गवर्नमेंट नि एश्योरेंस माका जों तामो खायनाय अब खायनो जों इमीडिएटली बो सिद्धांत नाय मानो दिस इज द फाइनल स्टैंड ऑफ Tripura Motha।